बे समाव मोनसे गिलुबालु जाब्रबथाय आरो जाब्रबथायजों जायगायावनो सासे बर' लाइमोननि जिउ खहा। बाक्सा सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय सानजा खामारदिसानि 127 नं राजा लामायाव गंसे बाइक आरो डाम्पार गारिनि गेजेराव हरखाब जाब्रबथाय। खाथि खालानिफ्राय मिन्थिनाय बादिब्ला गंसे डाम्पार गारि लाखिनानै दोनबाय थानायाव गावनो हारसिङै सौदावना लाफैयो आरो जायगायावनो मिथुन बसुमतारी मुंनि सासे सुबुंनि जिउ जोबो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला एबा बिथांनि पान कार्डनि गेजेरजों बिथांखौ बाक्सा जिल्ला सालबारि महकुमा माइनाव बाजार दंग'फार गामिनि होनना मिथिना मोन्दों। बे समाव मोनसे गिलुबालु जाब्रबथाय आरो जाब्रबथायजों जायगायावनो सासे बर' लाइमोननि जिउ खहा। बाक्सा सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय सानजा खामारदिसानि 127 नं राजा लामायाव गंसे बाइक आरो डाम्पार गारिनि गेजेराव हरखाब जाब्रबथाय। खाथि खालानिफ्राय मिन्थिनाय बादिब्ला गंसे डाम्पार गारि लाखिनानै दोनबाय थानायाव गावनो हारसिङै सौदावना लाफैयो आरो जायगायावनो मिथुन बसुमतारी मुंनि सासे सुबुंनि जिउ जोबो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला एबा बिथांनि पान कार्डनि गेजेरजों बिथांखौ बाक्सा जिल्ला सालबारि महकुमा माइनाव बाजार दंग'फार गामिनि होनना मिथिना मोन्दों। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।